थांनाय UPPL सरकारा CSP बर्ड दानो थाखाय 4 बोसोर नांदों ओंखायनो 4 बोसोरनि गेजेराव सासेबो साख्रि सोनो हायाखै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 1 मासनि गेजेराव सरकार फैनायनि उनाव CSP बर्ड दादों बेनसारि स्कुलखौ सरकारि खालामनो थांगासिनो दङ थांनाय बार सरकारा 4 बोसोरनि उनावसो बिथांमोना एडभार्टाइज होनो हादों जोंहा 4 मासनि गेजेराव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडभार्टाइज होबाय ओंखायनो जोंनि सरकारा स्ट्रं आरो गोहोगोरा सरकार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सरकार बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोननो अननो हादों दा सोर अपोजिसना जा जि बुंबाय थादों नाथाय रायजो राजाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै भट होदों UPPLखौ रिजेक्ट खालामदों जोंखौ खामानि मावनो सुबिदा होदों आरो बेबादिनो जोङो 5 बोसोराव बे समखौ जों ओरैनो नागार हरा सोरजोंबा नांलायनानै जों नागार हरा रायजो राजानो खामानि मावनाय दिनै 5,000 सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख थाखा मोनबाय 50,000 दुखियाफ्रा 10,000 कुरि मोनबाय 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि आबौमोन बाजैमोनहा 15,000 कुरि मोनबाय सिनियर सिटिजेन आरो लेंग्रा लेंग्रि बिथांमोना दिनै 10 कोटी फैसा मोनबाय हा गैयिफोरनो हा होगासिनो दङ 4 मासनि गेजेराव बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो माखासे खोथा रादाय होनाय दङ बेखौबो जों मोनफानि उनाव मोनफा मावलांबाय थागोन बिथांमोना होदोंना नखौनो होदों नङा बे जोंहा युथफोरनो 100 कोटी होदोंमोन 100 कोटीनि गेजेराव फ्राय माने जायना नामा कारेक्ट गोजा फ्राय माने 40-50 कोटीया एकाउन्टाव हाबैजोबखाबाय आरो हाबगासिनो दङ मानोना सोरनाबा स्पेलिंआ मिस्टेक जादों बा सोरनाबा मा होनो एकाउन्ट नाम्बारा जाय बिथांमोना हरदों एप्लाइ खालामदों बिथांमोना एसे भुल जादों बेखौ कारेक्सन खालामनायनि गेजेरजों हरफिनगासिनो दं बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआबो फ्राय हाबबाय जेरै जि सेल्फ हेल्प ग्रुपना एकाउन्टआ एसे भुल जादों मानोना एकाउन्ट बिसोर लिरनाया बेबो कारेक्सन सोलिनानै बे हाबगासिनो दङ 10,000नि जि IBS दुखियाफोरनि बेयाव गोबां एकाउन्ट नाम्बारा मानोना जाय मैगं फाननानै जाग्रा जाय हाल खदाल मावनानै जाग्रा बिथांमोना एकाउन्टआ थिग गैया एकाउन्टखौ मोजां होआखै दा आधार कार्डजों लिंक थानांगोन दा नाथाय बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अफिसारफोरजों सावरायनानै हरगासिनो दङ नामजों एकाउन्ट नामजों मानसिनि नामजों एकाउन्ट नामजों मिलायनो नांगोन दा मानसिनि नामा ओरैबादि जाबाय बै जाय मैगं फाननानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा नामा बिफानि एकाउन्टआ फिसालानि बिदिबा एसे मा जायो गोनो गोथो जायो दा ओंखायनो जों जाय बिथांमोना नाम हरबाय सेलेक्सन जाबाय बिथांमोनखौ इमिडियेटलि एकाउन्ट खुलिनो होब्रबदों बेनि थाखाय एसे गोबाव जादों जाहाथे बे मानसिनि नामावनो एकाउन्ट खुलियो दा बेनिफिसियारिया बिफा एकाउन्ट हल्डारा फिसाला फिसाजो दा बिनि थाखाय हाबाखै अबा दा ओंखायनो बै मानसिखौनो एकाउन्ट खुलिहोफिननानै जाय बिथांमोना सेलेक्सन जाखाजोब्बाय बिथांमोना मोनगोन सानसे साननै नेथ'नो गोनां जानो हागौ मानोना बे टेकनिकेल प्रब्लेम आरो बेखौ सिस्टेमजों मोनसे थांगोन आरो सिस्टेमजों खामानि खालामनो थाखाय जोंनि BTCनि अफिसार बिथांमोना सान हर मावगासिनो दङ आं अफिसार बिथांमोनखौबो साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना बेनिफिसियारि बिथांमोना हय नामनि स्पेलिं भुल बा एकाउन्ट भुल बा बै एकाउन्ट हल्डारजों आरो बेनिफिसियारि नामजों मिलायलायाखै बिथांमोना थिग खालाम आरो सानसे बा साननै लेट जानो हागौ दैज' हमनो नांगोन नाथाय मोनजोबगोन बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अफिसारफोरखौ बिथोन होखाजोब्बाय